खुलुमबाय लोगोफोर दिनै लांदांफारा गामियाव दिनै बाथौ थानसालि गोदान बेखेवदोंमोन आरो आं मोनफैयाखै नै मालाय बेखेवखांबाय एसे लेट जाबाय गायखांबायबो नै दा खांखिला फुनो नागिरगासिनो दं आराम बानायदों नै बेयावनो माइनाव न'बो बानायदों मालिका बेनो एसे नायलाया दा मोजां बानायदों गोसो होनानै एकदम साफानो नै आर'ज हान्जाफोरा सफैबाय गोजौआव जिरायनानै दं जि दावरावखा एकदम नै बेनो बांसिन रायलायो एकदम सिरि थानो रोङा हाबाब संग्रा खावग्रा दङ साहा फुदुंग्रा बिसा खिस्रि जाहोगोन आरो नै खिस्रि संग्राया नै आमाया बिराद गोथाव संखायो बेनो संबाय थायो जेरावबो बेनो सङो थिंजाय मावग्राफ्रा सलिड नैबे आबैमोन सलिडथार खिस्रि संनो मोननानै मोरै मोनदों मोजां मोनदों नुवासै माथो नोंखौ मोजां मोनग्राखौ ए फिल्टारबो गोदान बानायबाय मालाय इसा मोरै मोनदों बाजै गोसोखौ दिनै गामियाव गोदान थानसालि आरो दानो मोनगोन ना मोजां माबा खालामनो हादों जे बाथौ मन्दिरखौ माइनाव मन्दिरखौ मोजां मोनदों आरो बेबायदिनो बयबो आफा इसोरनो आफाया अननानै बयखौबो बेबायदि गोहोखौ सक्तिखौ गोथां बोरखाबखौ हरथाय जोंबो बेबायदि बेबायदि मोजां हागोन सबबो हागोन नाजाबानो हायो आनान गसाय नोंनो मुलुगनि गुदि गाहाय खोनासं हारि खनानि मगासं संसार बिखा हासिं नों जेराव थाया मानो बेयावनो खोनासं मैदेरा गाबो अदाल गुदियाव मानसिया गाबो बोराय बाथौनि सेराव हे आफा बोराय बाथौ नोंनि गोहोआ गोथौ खुलुमो जों आफाखौ सिजौ सिरिबा बाथौ बान्दोबा सिफुं गुदुंबा थाइगिर रङा गंबा बाथौ रायनि रावा गंगा आफा थैयो आफाखौ
Jagabe, Agarakai, Dukaya, Rakai, Dewa, Samakai, Leka, Ranakai, Deima, Deisa, Deida, Deka, Alanga, Moha, Mosi, Mare, Subom, Mua, Mau, Orai, Sekamada, Mawakiti, Apa, Batu, Besar, Apa-apa, Orai, Sansia, Anjir,